खबरसि ओ लामाबो मको कागज थुमना रे बाक्सा आबो चा चाव आबो माइनि सानो हमको माइ मुइ माजाक लाक हायजोंनो बो माइरं नायता ओ भायंनाय बो माइरंनाय एकदम नि वान सुमनि बिना लाता कंसाबाय बो थैपाय फिनाय बो तो माइनि साव बो आं साइचों राजा ताबो हंके बो ताबनि सापि सेंबो फायनाय आसियां सनबो फायनाय एरपरे बिनि देहरनि पुसाबो फायनाय बोनि सामाबा हंके बिनि फोन नम्बर करै माने बेलाय बाजिसि ना बो बेलाय बाजि तोनि बगे अब असक लोकरंनो ससियल मीडिया तैयाव म सक लीलाग्रि तनमा निकलाय आं राजा हने चिरि खगि तमा कलाय बो कायसा साइजों कतर सयतानि तै बस साइजों कतर गसि मानसि साक तर जाखे सायाता एमनि बरा जाया एकदम कन्फर्म एकदम बरा जाया बो सयतान बाइसे बो तैजागैसे बो माहायंगु बो एकदम कबर सला बस्ता गानाय बे बाक्सा बो सला बस्ता गानाय नारायण बाबू अगरग टिभिरगो नमानि तिनरा तैजा बनस नारायण बा हमले गाब बर बल सामुग्रल मा गाब तिनरा देबा अब तिनराया बो आबो बाइसर जाखसिनाय बो आबो बाइसर जाखसिनाय थैपायनि बिन साक बो बिसि तंला खना बो पृथ्वीनो दंसंनान बा ताइ 2 मासनि सामानि एमने बे पेप्लेर जा 2 मास बो साक साजाकसे बो साक नाबो बन दंसंसने बो साक दंसंसने आबो बो दंसंनानसे 2 मास दंसिउनि सावबो 25 फाइसलायन साबला बेले के नांगमानि कक साइखन रकासिनि लुक रगो बाइकिनो ताबो कर ने वानथो ग्यांला बना राजा नै फक्तिसियाबो नों खोनाखाना नों बिन चेहरा नुखा माने राजानि चेहरा हायदोमा तानि बाय बो हाय राजा नै बगसि तंखा सिदो बरजने को नारायण नै गसि तंग मनिङे त मजंग वान मा किनकानो के बिना बनो वान संगै न्याय के बो साक आंसो कतर माबायतो कतर मनि कगिया हेके तो आगिनो अबाइसं सिनि राज्यव संसार दुनियाव हाका तंलाय नांगला खामो आं मन्त्री नेचे आं सिदे चालना ने सेगि चालगले मा खामो बतानि बगयाव बाहायके गसिन नांखा राजा हनै दसागरि अब नानि जरते के आनि साक जे आं मा समाज जरते के अब सय कुबुनि सामु याहने आखमा हनो बिनाबनो आखे कुबुइ हिंसंमान जायाता आमो अब कि लोकरकनो थकाय दा खलाय तंग मा कलाय हाय कबा जे ताबुक राजबंश हनै जे आसुगै तंनाय सिंहासन जे तंसकनाय बुबाग्रा जे थै थांमोन यागलो फनो बिनि बुसुक बुसारक जतन तंग परदो किसु ताबुक बुबाग्रा हनै जे चंगजागै तंमानि लोकरक बाय हामजागै लबजागै जे तंमानि आबुके कि बखो राजाया दा आबनो वानसना हेके इको बोले राजा हननायबा मरके बुजतन से चिनरा जतन संसारनि बरस बन राजानि बसा राजानि बंश राजानि बन राजा हनाय जंसं जतन माने आगिनि सिमि सिरिसितिबा सिरिसिति सिमि खनायगै संसनो याफा जे सिनाय रक नंनाय रक बन राजा बंश नै बन राजानि बसा राजानि कलाइला ने राजा नाय जं उनका ताबुक जे करना माने विजय जमातिया जे बस हाय तंमानि आबोखो ताताल नो हानिब्लना आनि साक ग्वान समाज जरते कि बिना बख ताताल नो माहता ताताल के जदियासन ब आंसे राजा हनि गसिने के ब कासे माने बिनि जे बिना बच खनामा मते जे नमान के स्वर्गने रायदां अब बाय आं जेसपा खलायमानो ताबो खानो सकमानाय के सकमान मानो चिनि ताबो पृथ्वीनि बास दै खलायनाय के खलायरि मानो हिसाब के बासक मानो के बसायने सगां कासे विश्वास खलायजनाय पयतो खलायजनाय आबाहाय सामर कासे ब फनुक माने फल फनुक बसाओ फनुग्रा खा के विश्वास खायके मते को फनुक बुमा या कोन बुया ब साक से राजा हनि गछि तंग अब कोन खनो मा बियां नि आजिन जात्रा पोसाक सुनथारे थबै फनुक साइदम हायकिया जात्रा पोसाक खायके आबा हाका तो सिन दुनियानि बरबो बन राजा हंगला गुले नाकि कि दंगी बाबा दकलाय तामो साना थाङा के वा सगै न्याय के दंगी हाइनो कलाइता दंगी ना आनि जरते के हाइनो कलाइ जागो हाकं बुया तुय बुया के बजुदि न आसक समानो के आनि वा समाज जरते त्या बाबा छया करे कुनो जगह काहेसो हामिया कतर बा नितिनि जिबिया हस्पिटल लगो हामिया गबामा कलमका सगामा रोगी के बामा बेराम कबामा आपदेरो बक थांगै बानो करन साजक इको उमन आपावार बासक एकोमन खमतासक एको बाहाय खैमानो के माहाय आं फानु
आफोरका आमतेर खलायफोन माका राजा फांगासिमाता राजाफोरनो जों मानिनाय हानिब्ला बिसास बिनि जे सामा बाय कगमाय ब खलाय मानखा हंके लुकरकनो अमसुक सेवा खलाय दंगो ब थिंनो बिनि जे कक सामा बाय फुनुगै मानो वातिवारि मानो हायकबा बरकनो कथैनो मोथांगै मानो हामिया चायरकनो कबरकनो बेबंनो गाहाम खलाय मानो ब फुनुगै फल फुनुगै मानखांखो जों बनो राजा हनाय हानिब्ला हानता आन जरतका बा हानता के नासु फुनमा के ब बरल न हया तंख मबा जे ब सामानि बेंक फालतु आइदा आनी वान सम जरत के नुगिया खबा फालतन मा हानता फालतु ना फालतन मा नाले निनि बुमो आनी बम खे रबिया ब कामियो ब और बहने दागा मा के तो कंदमरा कसै रेजिस्टे के सुबिन पारा सांकोमा खापनि ताखुकताय बुकुक सं नरक नुखना जे ताबुक ससियेल मीडिया ओ भाइराल अंगै तंगमानि चिनि बाबा करण विजय जमातिया जे साइ तंगमानि लुकरक्सिनो खुनजु केरा हाबजाकबाय क्या माथा खराब खाबाय क्या पु बो तामखा बो कक साका आंसो राजा हनै जे गसिमानि बो अब कुखुनंगै माया बरकनो हांगमा खलाय तंखा बरकनो बिप्रम तो खलाय तंखा तिफ्रा हास्तेवा अबाकिन लीला ग्रनानि चेष्टा खलाय तंखा ससियेल मीडिया तुइ जे भाइराल अंगै तंगमानि अबाकिनो दांगा सिस्ति हाकिनो साक साक राजा हनै जे गसिवै बो साइ तंमा बाय ताबुक लुकरकनि खुनजुओ बेलायखिनो नबर कत हाबजाक लेकिन नांगमानि कक साइखन रकासिनि लुकरक अबाकिनो ताबुक कर्ण विजय जमातिया जो साक साक राजा हनै बो गसि तंमानि आबो बिनि खुक्तुइ बो पेपलामानि आबो बो कबर संगै तंखा सला बस्ता कानै बेरायनाय रखाय दुरि रक बाय सफिरा जांनाय खिया नै लुकरक सावै तंखा दिनैनि मांफ्लिक बाबा हेंखा नगर निउसनि बिसिंतै नंना आपडेट फुनुगै तंगो ताइबो नरक आपडेट नाचिङै तंदे कमेन्टनि बिसिंतै नरक सोंहदि सिहरदि बाबा हाय दिनैनि आपडेट तंखा दिनैनि पान्दा आसुक जरतन जों सितों नगर निउस नाय तंनाय रनो जतन हामबाय खुलुमका।